नारें जुम्ब्रा जानो फैदों माने नै थांगासिनो बिल्डिं गोजौसो जानो नारें जुम्ब्रा गोलैगोन दिनै एनिभार्सारि 2 इयार्स एनिभार्सारि जाबाय ना हाबाया पार्टि होनांगोन दा मोनायाव नेयावनो आराम जानोसै दा गोजौआवनो एकदम स्पेसियेलनो अखानै नारें जुम्ब्राया नै एकदम बिथाङा जोंना लेमनो नागिरदों नोंथाङा मारै मोनदों आसोल लेमनानै खनसे बुंलाय मोजांसो होनदों मालिक जुम्ब्रा मालिकखौनो लेमनो होबावो थाइनै दंबावो थाइनैयाव दंबावो थाइनै जिरैनो गैलानो नै एसे दंना फिसा आरो जेनेबा जिरैनो नै थाइथाम दं नायलांबाय थादो नोंथांमोना एकदम थाइसे लेमखांबाय आरो नै थाइसेखौ हागासिनो थाइसे दंबावो नै बेयाव दै दं दा सोमनांगोन माबानांगोन ना सुनांगोन ना बेखौ सासेया रायलायगासिनो बिराद बेस्थ'थार नै एकदम जिरहांगासिनो बिथाङा एनिभार्सारिनि दिनै नारें खमलासो जाहोदों एनिभार्सारिनिया दा हर' जागोन ओमफ्राय फाग्ला आं लान्थियाखौलाय दंबो जानो हागौ सोलोङाना जाहांबाय जानो एकदम लुगैगासिनो माने एक्साइटेड जाना दं आं होनलायनांगौ खुदैखौ गहोलायब्रा साइडजों फटल' हबसे फटल' खुदै गारना होब्रा दोनग्रा बैयाव लाग्राबो गैखाया नालाय लाग्राबो गैखाया बेयावनो नै सफ्रावनो रानलाबायबाय माला मोजांमोनलै मोजां ना मस्त हेभि ना जानो बायदि मस्त जस करने मोजां बुंनो राव गैयालै हाबाब एकदम बिराद स्पेसियेल एकदम गैला नै